सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबि बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। बानिकान्त काकति एवार्डनि गेजेरजों रोजा रोजा फरायसाफ्रा स्कुटि मोननो थांगासिनो दङ। आसाम केबिनेटआव हायार सेकेन्डारिनि गासै 48,673 फरायसाफोरनो स्कुटि होनो थाखाय गनायथि होबाय। बेखौ फोरमायथिदों मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथाङा। मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथाङा खौरांगिरि मेल हांख्रायनानै बेखौनो फोरमायथिदों दि बानिकान्त काकति एवार्डनि गेजेरजों गासै 48,673 फरायसाफोरनो स्कुटि होनो थाखाय गनायथि होबाय केबिनेटआव। 48,673 नि मादाव 40,735 फरायसुलिफोर जाय 60 जौखोन्दो मोननाय आरो 7,938 फरायसुलाफोर जाय 75 जौखोन्दो बा बेनि बांसिन मोननाय। गासै 48,673 फरायसाफोरनो स्कुटि होनायजों 345 कौटि 75 लाख रां आसाम सोरखारना खरसा जागोन होननानैबो फोरमायथिदों मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथाङा। साइन्स आरो टेक्न'लजिनि बे गोबां जौगानाय मुगायावबो खोमसि फोथायनायनिफ्राय सिगांबोनो हायाखै जोंनि माखासे सुबुंफोरा। फारसेथिं खोमसि फोथायनायखौ लानानै जाहाथे रावखौबो बुथारा बा साजा होआ, बेनि थाखायबो सोरखारा आयेन लाबोदों। सोरखारा गोदान आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों आयेन लाबोदों, नाथाय खोमसि फोथायनानै मानसि बुथारनायखौ होबथानो हायाखै। फिन उदालगुरिनि पानेरि पुलिस थानानि सिङाव थानाय औरंगाजुलियाव दायनिनि सन्देहआव सासे आइजोखौ बुथारनाय जाथाय। 60 बोसोर बैसोनि पुनिया अरांखौ खास्रि बिस्रि गोबौ हाथियारजों दाननानै बुथारनाय जाथाय जादों। जाथायनि सोमोन्दै पुनिया अरांनि फिसाज्लाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननि नखरा हिन्दु, बेनिखायनो बिथांमोनहा बजरंबलीखौ फुजा होयो आरो बजरंबलीनि फिरफिलाबो न'आव बिरहोयो। बेखौ लानानैनो गामिनि माखासे सोद्रोमाफ्रा दायनिनि सन्देह खालामदों। उनाव मोनानि 11 रिंगासो समाव फैनानै पुनिया अरांखौ बोनानै लांदों। बेनि उनाव गोबौ हाथियारजों दाननानै खास्रि बिस्रि बुथारदों होननानै फोरमायथिदों। गुबै दायनिगिरि महरै साबानि मुंखौ मख'दों पुनिया अरांनि फिसाज्लाया। मुंफोरा जाहैबाय जिमि खारिया, लुला खारिया, बिराम खारिया, जेके खारिया आरो सुनिल खारिया। साबानि मादाव गासै 3खौ हमनो हाबाय आरो 2आ खारखोमानानै दङ होननानै फोरमायथिदों। बिसोर साबानि अनगायैबो गामि ओनसोलनि गासै 30 सोद्रोमाफ्रा फैनानै बे जाथायखौ मावफैदों होननानै फोरमायथिदों। हमजानाय 3आ फोरमायथिनाय बादिब्ला नखरनि बिफा थैनायखौ लानानै पुनिया अरांनि सायाव दायनिनि सन्देहआव फैदों, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों होननानै सिमान लादों। ओजोंहाय जाथायखौ लानानै सोंखारिदों गामिनि गावबुराया। 3खौ हमखांनायनि उनाव आरोबाव खारनाय 2खौ जाहाथे पुलिसा हमबावो, बेनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामो। नङाबा आरोबाव ओनसोलाव बा गामियाव मोनसे गुलुं गुजुं थासारि सोमजिबावनो हागौ होननानैबो पुलिसनिसिम गोख्रोङै दाबि खालामो गामिनि गावबुराया। खामानि सेख'नानै मावनायनि अजद प्रमद बर'नि सायाव। खामानिखौ सेख'नानै मावदों, नाथाय मोजाङै मावाखै। बे अजदखौ होदों बारग' मन्त्रि रानि ब्रह्मआ। फोरमायथिनो गोनांदि BPF दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' मन्त्रि रानि ब्रह्मआ प्रमद बर'नि सायाव गाग्लोबदों। बिथाङा बुंथिदों दि हाइवेनिफ्राय क'क्राझाराव थांनाय लामाखौ फुवारनो आरो गोरासिन बा साबसिन खालामनो थाखाय आं सेंसन खालामहोदोंमोन, नाथाय COVID-19 जानायनि थाखाय जोंखौ खामानि मावनो होआखैमोन। बेनि उनाव प्रमद बर'आ BTCनि चिफ जाबाय। गासै बिबानखौनो बिथांनो होनाय जाबायमोन आरो लामा बानायनायनि खामानिखौबो बिथांमोनहानो मावदों। नाथाय लामाया मानो 3 बोसोरबो जोराखै? एसेग्राब बुरजा रां बाहायनानै लुनाय लामाया मानो 2 बोसोरबो जोराखै होननानै सोंथि खालामो रानि ब्रह्म बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदि 15 बोसोर हाग्रामा महिलारिनि जौगालु खामानि मावनायखौ खाथिनिफ्रायनो नुदों आरो प्रमद बर'नि खामानि मावनायखौ खाथियावनो नुनायनि मादाव बे मोनसे बिदिन्थि होननानैबो बुंथियो। गोबां रां बाहायनानै लुनाय लामाया मानो 2 बोसोरबो जोरासै होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो जायनाखि BPFआ जयनिं हाबाफारि खुंदोंमोन आरो रायजो राजाफ्रा फैनानै हेफाजाब होफैदों, बेखौ नुनानै गोजोननाय मोन्दों आरो दिनैबो रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ मोजां मोनो होननानै फोरमायथियो रानि ब्रह्मआ। मानसि गोमानायनि खौरां। उदालगुरि जिल्ला दैफांखुथि गामिनि बिफा प्रेमचन दैमारिनि फिसाज्ला देम्फु दैमारिया थांनाय 26 सेप्तेम्बर अदेबानि थांनाय बृहस्पतिबारनिफ्रायनो गोमानानै दङ। प्रेमचन दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला 26 सेप्तेम्बर अदेबानि बृहस्पतिबार सानखालि मोनानि समाव रङिया रेलवे स्टेशननिफ्राय देम्फु दैमारिया फन हरदोंमोन आरो न'निफ्राय रां बिहरदोंमोन। बेनि उनाव अखानायै शुक्रबार सानखालि
देम्फु दैमारिनि मबाइला सुइच अफ जादों नखरनि सोद्रोमाफ्रा देम्फु दैमारिखौ गोबां नेदोंमोन होननानै फोरमायथिदों नाथाय गोबां नेनायनि उनावबो देम्फु दैमारिया न'फारसे गिदिंबोफिनाखै आरो जेबो कलबो फैयाखै बेनिखायनो बिफाया सनिबार खालि रङिया रेलवे स्टेशनाव थांनानै नागिरहैदों नाथाय रङिया रेलवे स्टेशनाव गोबां नागिरनायनि उनावबो मोननो हायैलाय खाथि खालानि हटेलफोरावबो नागिरदों नाथाय गोबां नागिरनानै हटेलफोरावबो मोननो हायैयाव उनाव न'फारसे गिदिंबोफिननो थाखाय बेलासिनि 3 रिंगायाव रेलगारि गाखोनानै न'फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावसो गुबुन मोनसे नाम्बारनिफ्राय देम्फु दैमारिया फन हरदों आरो मबाइल गोमानाय खौरांखौ फोरमायथिहरदों आरो तामिलनाडु फारसे थांनायखौ फोरमायथिदों बिफाया फोरमायथिदों दि देम्फु दैमारिया गावजों लोगोसे जेबो फोरमान बिलाइ बा डकुमेन्ट्सफोर लांफायाखै आरो जि जोमबो लांफायाखै खालि गंसे मबाइलल' लानानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय दासिमबो देम्फु दैमारिया बबाव दं बेनि सोमोन्दै नखरनिफ्रा जेबो मिथिया बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला अन्नानै जाहाथे 7399367854 बे नाम्बाराव खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों देम्फु दैमारिनि बिफाया UPPL दोलोआ जनता दरबार हाबाफारि लादों जायनाखि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैबाय बेनिखायनो रायजो राजाफोरनि सेराव थांनानै रायजो राजाफोरनि जेंनाखौ खोनासंनो थाखाय आरो बे लेखायै सुस्रांनानै होनो थाखाय UPPL दोलोआ जनता दरबार हाबाफारि लादों बे लेखायै प्रमद बर' बियार फेरेंगा आरो माखासे दैदेनगिरिया दादगिरियाव थांनानै जनता दरबार हाबाफारिखौ खुंहैदों जेराव बिथांमोनहा दै हा मोब्लिब आरो हान्था मेलानि सायाव सावरायदों होननानै फोरमायथिदों दैनि जेंनाया फ्राय जोब्बाय दादगिरि ओनसोलनि फ्राय 33 गामियावनो दैनि जेंनाया जोब्बाय होननानै फोरमायथिदों मोब्लिबनि बेलायाव हाग्रा ओनसोल जानायनि थाखाय मोब्लिबखौ बोनो हायाखैमोन बेयावबो जाहाथे मोब्लिब होयो बेनि थाखाय सोरखारनि फारसेनिफ्राय NOC होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बियार फेरेंगा बेनि अनगायैबो लामानि बेलायाव सोंखारियो मानोना बे ओनसोलनि लामाया नेशनेल हाइवे अथरिटिनि सिङाव गोग्लैयो बेयाव काउन्सिला जेबो आखाइ होनो हाया होननानै बुंथियो आरो MP रनगाराया नेशनेल हाइवे अथरिटिजों सावरायनायाव बे लामायाबो थाबैनो जासिगोन होननानैबो रादाय होयो बियार फेरेंगाया बेनि अनगायैबो चिरां जिल्लानि सान्थिपारायाव गेस्ट हाउस अदेबानि आलासि जिरायसालि न'ब्लां लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों प्रमद बर' बिथाङा 1 कौटि रांजों लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा आरो बेनि साखाथियावनो गरखा भवन गेदेर लुनाय जागोन आरो बेखौ 10 कौटि रांजों लुफुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों चिरां जिल्लाया लासै लासै जौगानाय फारसे आवगायलांगासिनो दङ बिटिआरनि जिल्लाफोरनि मादाव चिरां जिल्लायाबो मोनसे जौगानाय जिल्ला होननानै बुंजायो होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा आसाम माला बिथांखिनि गेजेरजोंबो लामाया जागासिनो दङ बेनिखायनो चिरांनिफ्रायनो जोंनि MLA MPफ्रा देरहालांनो हादों आरो फैगौ उफ्रा बिसायख'थि बा जायखिजाया बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा जोंजोंनो दं होननानैबो दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा हिरो नम्बर 1 गबिन्दानाव गुलि नांदों बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गबिन्दानाव गुलि नांदों जायनि थाखाय बिथांखौ ICUआव थिसननो गोनां जादों गावनि लाइसेन्स थानाय रिभल्भारजों हान्थुनि गाहायाव गोरोन्थियै गुलिया नांदों जाथायनि सोमोन्दै गबिन्दाननि मेनेजार शशि सिन्हाया फोरमायथिनाय बायदिब्ला गबिन्दानिया कलकातायाव प्रग्राम दंमोन जेराव बिथांनि बिसिया कलकातायावनो दंहैखायोमोन बे समाव न'आवबो रावबो गैयामोन बेयावनो हाखु दाखु जानाय समाव आलमिरायाव थानाय लाइसेन्स गोनां रिभल्भारा हायाव गोग्लैदों आरो गोरोन्थियै गुलिया आथिङाव नांदों हान्थुनि गाहायाव गुलिया नांदों होननानै फोरमायथिदों जाथाय जानाय लोगो लोगोनो जाथायनि सोमोन्दै पुलिस आरो गबिन्दानि बिसिनो खौरां हरनायाव बिथांमोनहा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो लोगो लोगोनो मुम्बाइनि जुहुआव थानाय गबिन्दानि न'नि साखाथियाव थानाय क्रिटिकेयार देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों आरो बिथांखौ ICUआव थिसननो गोनां जादों सार्जारि खालामनायनि गेजेरजों गुलिखौ आथिंनिफ्राय दिहुननो हानाय जाबाय नाथाय बिथाङा माखासे सान देहा फाहामसालियावनो थानो नांगोन होननानैबो फोरमायथिदों मेनेजारा ओजोंहाय जाथाया खौरां बिजोङाव गोसारनाय लोगो लोगोनो नखरनि सोद्रोमाफोरा हस्पिटालाव फैनानै खौरां लाफैनायजों लोगोसे सावथुन मुलुगनि माखासे बिथांनि आंगो फावखुंगुरफोराबो फैनानै बिथांखौ खौरां लाफैदों बासाव अर जोंब्लावनायजों सा 25 फरायसाफोरनि जिउ खहा बासाव गासै सा 44 दंमोन सा 44नि मादाव सा 38 फरायसाफोरमोन आरो सा 6 फोरोंगिरिफोरमोन स्कुल ट्रिपनि थाखाय बासआ थांदोंमोन बेयावनो खारबाय थानाय समाव टायार बेफ्रुनानै अर जोंब्लावनायावनो बासआव थानाय गासै सा 25 फरायसाफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो बे जाथायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों गासै सा 19 थाइलेन्डनि बेंककआव जानो मोन्दों बे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाया बेंककनि उथाइ थानि प्रभिन्सनिफ्राय फरायसाफोरखौ स्कुल ट्रिपनि थाखाय बासजों लानानै थांदोंमोन बेयावनो खारबाय थानाय बासनि टायारा बेफ्रुनानै लामानि बेराव सौग्रावहैदों जायनाखि बे बासआ कमप्रेस गेसजों सोलिग्रा बासमोन बेनिखायनो सौदावनाय लोगो लोगोनो बासआव रोहो रोहो अर जोंब्लावदों जायजों बासआव थानाय
सा 25 फरायसाफोरा खामथार जानानै थैनो गोनां जादों। माखासेफ्रा गोब्राब जोखोम जादोंबाबो खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। जाथायखौ लानानै थाइलेन्डनि प्राइम मिनिस्टारा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जोखोम जानांनाय फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरखौ देहा फाहामसालियाव थांनानैबो खौरां लाहैदों। BPFनि दैदेनगिरि थानेश्वर ब्रह्मआ UPPL दोलोआव हाबफैनायखौ लानानै BPF दोलोनिफ्राय रंजादों आरो बरायदों। नाथाय BPF दोलोनि दैदेनगिरिया UPPLआव हाबफैनायखौ लानानै BPF दोलोनिफ्राय मानो रंजाखो आरो मानो बरायखो बिथांमोनहा मा फोरमायनो सानदों फैजों दान्दिसे खोनासंनि। खायजामाथि प्राइमारि BPFनिफ्राय खौरांगिरि मेल हांख्रायदों। खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिथांमोनहा BPFनि दैदेनगिरि थानेश्वर ब्रह्मआ UPPLआव हाबफैनायखौ लानानै गोजोननाय मोन्दों आरो बिथांखौ बराय होनानैबो फोरमायथियो। बिथांमोनहा फोरमायथिदों दि थानेश्वर ब्रह्मजों 4 बोसोर खामानि मावफानो मोन्दों, नाथाय थानेश्वर ब्रह्मआ गोबां जाख्ल'नायनि खामानि मावदों जाय सिमा गैया आरो बिथांनि जाख्ल'नायखौ खुगाजों बुंनानै फोजोबनो हाया होननानै फोरमायथिदों। नाथाय बिथाङा सानैखौ थगायनानै लांदों। बिथांमोनजोंबो सावरायबाय, बिथांमोनहाबो BPF दोलोआवनो फैफिनगोन होननानै फोरमायथिदों खाजामाथि प्राइमारिनिफ्राय। लोगोसे बिथांमोनहा थानेश्वर ब्रह्मखौ गेसाव आलुजोंबो रुजुबावदों। जाय आलुखौ बिथांमोनहा सोहैदों बे आलुआ गेसाव आरो बिथाङा मोजां आलुफोरखौबो गाज्रि खालामगोन होननानै बुंथिबावो खाजामाथि प्राइमारिनिफ्राय। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।